दिनै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि BPFनि सिङाव थानाय सान्तिपुर प्राइमारिया मोनसे सुबुं सांग्रांथि हाबाफारि खुंदों। BPFनि दैदेनगिरि खाम्फा बरगयारिनि बाहागो लानाय सांग्रांथि मेलाव माखासे सुबुंफ्रा BPF दोलोआव जयेन जायो। बे हाबाफारियावनो MCLA जेम्स बसुमतारीजों लोगोसे 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि BPFनि गोबां दैदेनगिरि हेफाजाबगिरिफ्रा नुजाथियो। दिनै जोंहा सान्तिपुर प्राइमारि BPFनि प्राइमारि मिटिं आरो दिनैनो फुराना जि प्राइमारि कमिटि दंमोन बे कमिटिखौ रिसाफल खालामनानै गोदान दाफिननाय जादों। उइमेन BPFखौबो गोदानै दाफिननाय जादों, इयुथखौबो गोदान दाफुंनाय जादों आरो बेनिफ्राय मोनफ्रोमबो भट सेन्टाराव मोनसे बुथ कमिटि दाफुंनाय जादों आरो बेखौनो बेनि दारैनो मोनसे पाब्लिक मिटिंबो लानाय जादों बे अफिसनि दरखं मोखाङाव। बयबो जेरैबायदि मिटिङाव फैदों नोंथांमोना दिनै नुबाय हाजार हाजार सान्तिपुर बासिया बे मिटिङाव फैदों खोनानाय लोगो लोगोनो लेंहराबालानो मानसिफ्रा मिन्थिनाय लोगो लोगोनो फैदों स्पन्टेनासलि। दा बेखौनो इसारा होनाय बायदि नुदों जे दानि UPPL सरकारनि प्रति जोंनि रायजो राजाफ्रा एकदम माने बिश्वास आरो बिसास गैला, बिसोरनि सायाव जोबोद दुखु मोनबाय। ओंखायनो BPFनि प्रति बिथांमोनहा फैनानै खामानि मावनो गोसो जादों आरो दिनैनि बे मिटिङावनो बे सा ओनसोल हाग्रा सेर सेराव थानाय गोबांथार बेसेबां जन आं दा नाम्बारखौ मिन्थिनो मोनला, बुरजाथार गामियारि जायफ्रा UPPLजों थानानै खामानि मावदोंमोन आरो बिथांमोननो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ मिटिं खालायै थांनाय इलेक्सनाव खामानि मावदोंमोन, बिथांमोनहा बोराबनानै UPPLखौ बोराबनानै दिनै BPFआव जयेन जादों। गतिके फैगौ इलेक्सननि समफ्राव बे सान्तिपुर प्राइमारि हिसाबै BPFनि समर्थकफ्रा माने BPFखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा गोबांथार बांबाय, जों बेखौ नुनो मोनदों। BTCखौ बानायदों बे ओनसोलनि गोग्लैसोनानै थानाय ट्राइबेलफोर आरो ट्राइबेलफोरजों लोगोसे थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिखौ राजनैतिक भाबै एम्पावार खालामनो, इक'नमिक भाबै एम्पावार्ड खालामनो, माने अर्थनैतिक उन्नयन लाबोनो, शिक्षायाव जिहेतु गोग्लैसोनानै दङ, शिक्षानि दिगाव एम्पावारमेन्ट लाबोनो माने शिक्षायाव आगोल होनो आरो बेबायदिनो सामाजिक उन्नयन लाबोनो थाखाय BTCखौ दाफुंनाय जादों। 2003 सननिफ्राय BPF दला जेब्लानो BTCखौ सालायदों बे समनिफ्राय जोंनि बे ओनसोलाव थानाय कृषकफोर, जि कृषकफ्रा नांगोलजों जिग' मोसौ मैसोजों हालेवनानै जानाङोमोन आरो दुब्लियाव बा खेथि फोथाराव खुनु इरिगेसननि दै होननाय बिथांमोनहा खोनाफेरामोन, नुफेरामोन। दा बेखौ ट्रेन्सफर्म खालामनो थाखाय कृषकफोरनो जेरै नांगौ गावसिनि आबादखौ मोजांसिन खालामनो हानायनि बेबस्था जोङो BTC सरकारा, BPF सरकारा खामानि मावदोंमोन। जोंनि गथ' गथायफ्रा बिसोरनि भबिष्यतआ जेन' मोजां जायो, शिक्षा मोजां मोनो, बेनि थाखाय जि मावनांगौ जोंनि BTC दाफुंनायनि आगोलाव समग्र BTC ओनसोलाव जोंनि फरायसालिफोरनि जि अबस्था जेरैबायदि गाज्रिमोन बेखौ जोङो फोसाबफुंनो हादोंमोन। जोंनि जायगायाव टेक्न'लजि इन्सटिटिउट खुनु बेबायदि होननाय टेक्न'लजिनि इन्सटिटिउट जोंनाव गैयामोन। जोङो इन्जिनियारिं कलेज बानायदों, CIT बानायदों आरो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव ITIनि सेन्टार जोङो बानायनानै होदों। बेनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा एसेब्लाबो टेक्न'लजिनि गियान बा शिक्षाखौ मोननो हादों। जोंनि जायगायाव स्कुल कलेज फरायखांनायनि उनाव इउनिभारसिटि फरायनो मोनामोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बानायनानै दिनै बेवहायनो MA PhD जोंनि मानसिफ्रा फरायनो हादों। थिग बिब्दिनो शिक्षायाव जोङो आगोल होदोंमोन। जोंनि हान्था मेला जोबोद गाज्रिथारमोन। हान्था मेला गैयिनि थाखायनो जोंनि जायगायाव खुनु धरननि बिजनेस बेबसाय सोलियामोन। दिनै खना खनला गामि मोनफ्रोमावबो गारि सालायनो हानाय हान्था मेला बे BPFनि समावनो, BPF सरकारनि समावनो जोङो बानायदों। आइ दालां गैयिनि थाखाय आइ बारनायनि बिमा बारनाय होननानै बुङो। बे निसिमा ओनसोलनि मानसिफ्रा
गथ' गथाय लोमजाब्लाबो बिसिया फिसा जानांगौब्लाबो डाक्टारनि खाथियाव लांनो हायामोन थैखोमानानै थायोमोन दिनै जोङो बे आइ दालांनि सायाव गंनै आइदैनि सायाव गंनै दालां बानायनानै निसिमा ओनसोलनि रायजो राजाफोरनो गोदान मोनसे जिबन जोङो लाबोनो हादों थिग बिब्दिनो समग्र बिटिसि ओनसोलाव जोङो सोलायनाय लाबोदों ट्रेन्सफरमेसन लाबोदों सोब दिगायाव नाथाय जि इउपिपिएल पार्टी बे पार्टीया थांनाय इलेक्शननि आगोल बिपिएफ सरकारा 17 बोसोराव जेबो मावाखै जोंनि सरकार जुदि जायो अब्ला जोङो बिटिसि ओनसोलाव परिबर्तन लाबोगोन सोलायनाय लाबोगोन माने बिपिएफआ जि मावदों बेनि 100 गुना 1000 गुना जोङो खामानि मावगोन होननानै रायजो राजाफोरखौ जेरैबायदि प्रतारना दिनै खालामबाय न'खर न'खर रायजो होगोन होननानै बुंबाय सासेबो साख्रि होनो हायाखै दिनैसिम मोनफ्रोमबो जायगायाव उन्नयननि खामानि मावगोन दालां गंसे बानायाखै स्कुल गंसे बानायाखै हाथाय गंसे बानायाखै माथावरि गंसे बानायाखै खालि थाखा जानाय पार्सेन्टेज लानाय होननानै जोङो बयबो रायजो राजाफ्रा खोनाजोब्बाय बेफोरखौ नुनानै बेफोरखौ खोनानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनबाय बिटिसिखौ खमथाखौ बारायहोनो नागारै बिटिसिनि खमथाखौ जि खमायहोबायनो सरलथा डिपार्टमेन्ट हरफिनबायनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरोबाव माबायाव आसाम गभर्नमेन्टआवसो थांफिनबायनो माबानि अन्थाइ बालानि महलनि फैसा क्रेसार मेचिन लगायनानै बिजनेस खालामनायनि फैसाखौ बिटिसि सरकारा मोनलानो आसाम गभर्नमेन्टआसो मोनलांसैनो बेफोरबायदि बायदिसिना गोबां खोथा जोङो दिनै खोनाफिननो मोन्दों दा बेफोरखौनो दुखु मोननानै रायजो राजाफ्रा बे इउपिपिएल सरकारनि प्रति आस्थाया दिनै जोब्बाय थांनाय बावैसो सिगां क'क्राझार जिल्ला हिसाबै बिटिआर गभमेन्टनिफ्राय माखासे बै लेन्ड पाट्टाफोरखौहाय जोङो राननायखौ नुनो मोन्दों सारा बेनि सायाव मा बुंगोन जोबोद मोजां हानि पाट्टा जुदि होदोंब्ला बिथांमोनहा मोनसे बानायदों जे लेन्ड मेला हानि मेला बानायदों आरो बुंदों बे हानि मेलायाव सोरबाफोरनि हाया जुदि नियादि जायाखैबा बाहाय एप्लाइ खालामनांगौ हाखौ हानि मेला बानायजाया जुदि आयेन बानायो बे आलादा खोथा मेला बानायनानै मोननाङै मानसिफ्राबो मोननो थाखाय जुदि दरखास्त होयोब्ला आरो मोननांगौ मानसिफ्रा मानिबा थाखाय दरखास्त हैनाया जाथ'वाखैब्ला लेट जाबायब्ला गावसोर खामानि मावनो थाखाय मोननाङै मानसिफोरनोबो हा होफ्रांनो हागौ ओंखायनो बाहाय मेला बानायजाया दा थाङै थुङै ओरैबायदि खालामगोन ट्राइबेल मानसिफोरनि हायाबो कास्टआव दङ बर' मानसिफ्राबो नेपालि मानसिफ्राबो कास्टनि हायाव दङ आदिबासियाबो कास्ट लेन्डआव दङ राजबंसियाबो कास्ट लेन्डआव दङ दा बे सरकारा जुदि कास्ट हाखौ नियादि पाट्टा बानायनायनि आयेन बानायग्रोआबालानो हानि मेला बानायो आंथ' नुदों बे कास्ट हाफोरखौ बिसोरो कब्जा खालामनानै मोनसे लेन्ड बेंक बानायनायनि प्रप'जाल बानायदों लेन्ड बेंक माने बे कास्ट लेन्डफोरखौ सरकारासो माबानानै लागोन गावसोरनि सरकारि कब्जायाव दोनगोन लेन्ड बेंक बानायनानै आरो उनावहाय सोरबा हा गैजायैनि नामावहाय हा मोननाङै मानसिफोरखौ बेवहाय सेटेलमेन्ट होनो हागौ बेखौ साबधान जानानै थानाया मोजां जुदि क'क्राझाराव हा पाट्टा रानदों जोबोद मोजां जादों खारन क'क्राझाराव जों नुयो जे दासिमबो 60% हाया नियादि पाट्टा नङा बा 60%नि बारायानो नियादि पाट्टा नङा अबयसे बेनि गेजेराव फरेस्ट लेन्ड दङ फरेस्ट लेन्डआ फरेस्ट हिसाबैनो थानांगोन खिन्थु जि सरकारि हा दङ बेनिफ्राय ग्रेजिं लेन्ड दङ बेनिफ्राय मा होनो दैनि सेर सेर जि हाफोर ओरैनो दङ बे हाफोरखौ जुदि एलटमेन्ट होयो आरो नियादि पाट्टा होयो हा गैजायै मानसिफोरनो जोबोद मोजां जागोन मोनसे इन्टारेस्टिं कुइसन सार फैबाय थानाय एमपि इलेक्सननि बिजाथिनि थाखाय खामानि मावनाया माबायदि आवगायगासिनो फैगौ एमपि इलेक्शननि थाखाय बिपिएफ दोलो हिसाबै जोङो अक्ट'बर बा नभेम्बर मासावहाय जोंनि केन्डिडेटनि नामखौ रायजो राजानो खोन्थागोन डिक्लेयार खालामगोन होननानै जोंहा थांनाय बर्मा कनभेन्सनाव जोङो डिसिसन लादों बे हिसाबै दासिमबो रावनिबो नामखौ लाथ'नाय जायाखै थेवब्लाबो जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा सानै साथामसो केन्डिडेटफोरनि नामखौ
सिगाङाव दोननानै जों दा खामानि मावगासिनो दङ सम फैब्लानो सोरआ जागोन बेखौ जोङो डिक्लेयार खालामगोन नाथाय BPF दोलो हिसाबै दिनै BTC आव थानाय साफ्रोमबो मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि रायजो राजाफोर मोनफ्रोमबो धोरोमनि रायजो राजाफोर मोनफ्रोमबो राव बुंग्रा रायजो राजाफोरखौ खौसेयै BPF खालामजोबनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे खेथ्रआव जों नुनो मोनदों मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि रायजो राजाफ्रा लोब लोब फैनानै BPF नो भट होनो थाखाय दिनै आगोलबोदों। सार मोनसे सोंनाय सार सा ओनसोलावहाय गोबां दिनैसिमाव जेंना दं जेरै दैनि जेंना आरो लामानि जेंना दा बेखौ मा बुंगोन सारा माबायदि मावगोन? जोङो BPF दोलोआ जेब्लानो गभर्नमेन्ट सालायजेनदोंमोन बे समाव जेबो गैयामोन दालां होननाय गैफेरामोन लामा होननाय गैफेरामोन दैखर होननाय गैफेरामोन कारेन्ट होननाय गैफेरामोन गारि होननाय गैफेरामोन दा बेनिफ्राय माने शून्यनिफ्राय जोङो आराम्भ खालामदों दा सासे मानसियानो गावनि जिबनाव गासिबो खामानिखौ मावनानै गालांनो हाया बिनि गावनि न'खराव जि नांगौ न' बानायनांगौ गारि घरा बानायनांगौ फिसाफोरखौ फोरोंनांगौ धोनि जानांगौ बे खामानिखौ सासे मानसियानो मावलांजोबनो हाया तद्रुप BPFआ 15 बोसोर BTC सालायनायाव जेरैबायदि दिने रात्रि खामानि मावनानै जि लेभेलसिम लाबोबाय बेवहाय जोङो बुङा जे जों गासिबो खामानिखौ मावनो हाजोबदों दासिमबो गोबां लामा बानायनांगौ दङ रायजो राजाफोरनो जोङो कारेन्टखौ होजोबनो हाबाय खिन्थु दै लोंग्राखौ जों होजोबनो हायाखै दा बेखायनो जोंनि उनाव जाय सरकारा दिनै फैबाय बिथांमोनहा जों मावबोनो हायि खामानिखौ अनेस्टलि रायजो राजानो जेरै नांगौ ओरै मावनानै होनांगौ बे खेथ्रआव खामानि मावनायनि बेलायाव उनथिं जानानै थानो नाङा आरो कनजुस जानानै थानो नाङा नोंसोरो BPF सापर्टारसो नोंसोरनि लामाखौ जों बानाया नोंसोरो गुबुन पार्टिनिसो मानसि UPPL नङा नोंसोरनो जोङो न' होआ नोंसोरनो जोङो सरकारि आसनि होआ बेबायदि जानो नाङा नेताफोरनि मन'भाबा खिन्थु जोङो बेखौ नुनो मोनदों जायनि थाखाय अबेबा गामि जाय गामिया BPFखौसो सापर्ट खालामो UPPLखौ सापर्ट खालाया बे गामियाव सरकारि आसनि होनो नागिराखै दोलोआ जुदि नोंथांखौ सायख'योब्ला रायजो राजाफोरखौ मा बुंगोन? आं बेखौ दानो जेबो बुंथ'वा खारन BPF दोलोनिफ्राय दासिमबो आंखौ बा सोरखौबा पार्टिकुलार नाम लानानै उमुगानो जागोन होननानै बुंथ'वाखै जोंनि दैदेनगिरिया ओंखायनो बेखौ बुंनानै लानाया दिनैनि दिनाव आसखान्दा जागोन। सायख'गोन होनना आसा दं नामा सार? आंबो सासे केन्डिडेट जोंनि साथाम साब्रै BPFनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव निस्सय आंनि खोथाखौबो बयबो नेताफ्रा रायलायलायदों आरो समाव बेखौ जानानै फैगोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुन गोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार HS स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।